फजबारि फुरबस्ति गामियाव फरायसा फरायसुलिनि हान्थामेलानि थाखाय खोब जेंना जानानै दंमोन। इमारजेन्सि बेखौ गो हेडआव मावहोनानै दिहुननाय जादों। खामानिया फिनिशिं जाजोबाखै, दैलांनि थाखाय गोजोन होदों। अब्लाबो हान्थामेला खालामग्रोनो थाखाय बेखौ बेबस्था खालामनाय जादों। मानोना जोंना फरायसा फरायसुलि आरो बेफार फालांगि मावनायाव खोब बे गामिया गोग्लैसोनानै दङमोन। बिथांमोना आबादाव खोब जौगानाय, खिन्थु बेफार फालांगि बेलायावहाय एसे गोग्लैसोना दंमोन। दा बे राहा लामाखौ जों बानायना होनो हाबाय। जोंनि सरकारा जेसेबांसिम थागोन जों बेखौ पाब्लिक सेभानि खामानिखौ मावबाय थागोन। बे फजबारि फुरबस्तियावल' नङा, जोंनि 12 नं चिरांदुवारावल' नङा, समस्त 40टा समस्तियावनो जोङो जौगानायखौ माबोरै लाबोनो हायो बेनि बेबस्थाखौ लागासिनो दं। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, C सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।